साला मोजां ना जुथाखौबो मनाव सोबाय आङो फैसाखौबो मनाव सोजोबबाय आङो गासै बेदर सोख्लायजोबबाय बेदरासो सेवजोबसिगोन नामाथाय मालायनि सेन्देलखौ मोजां मोनगोबाय मोजां ना मोनसे खोथा जाबाय ना दाथ' मा खालामबावनांगौ जाखो टाइमाव गैला मोनाबायबो नोंखौ लाबोनाया बावहाय माथो बेदरबो थाखा फैसा बेयाव सोनानै बेदरा मोनामबाय दा मा खालामबावनांगौ जाखो मोनसे खामानि मावनांसिगोन जोंहानो मालिकनि न' खाथियाव आदि सन्थलाल' गालांनांसिगोन नामाथाय बेनो थिग जासिगोन खिन्थु मालिकनि दाखिन्था दै नोङो औ दे मालिकआ मोनथिब्ला आरो आंखौबो साख्रिनिफ्राय होखारगोन नोंखौबो साख्रि होनो हानाय नङा मोनथिबाय आरो मालिकआ जेखौ सोङो बेखौ होनखा औ जेखौ सोंदों बेखौलाय एन्सार हो नङाब्ला जाथारगोनलै गोगोमखा थाखाखौथ' थाखा बाहागबो लुगैगोन आरो रागा जोंबाथ' दारिमोन मोनसेबो थानाय नङा मान सनमान गैया नोलै दारि गैयाबा फुजोबजागोनबो जोंना माखाजोना मेमसो फिसाय गैया आरो बांद्राय मोद्ला मोद्लि दाजाखा फिसाय सासेल' नारें खमला बायदि दङ बेबो आंसो जागोन बायदि मोनदां दाथ' थाखा फैसा दङ आंनाव हिनजावखौबो कुइन्टेल हिसाबैसो लासिगोन आङो दाबावैनो जाबाय दा थौ मोनाबिलि नङा होमबा फायटार जागोन दे जौ गोजौ जादों थौ थिखै दैखो बेखौ जागोन बस थाखाय नों बे बिरहाखौ लाबो खाथियाव सार निमाहा होदो आंखौ You know. Thâu. आंसो मालिकआ माखौ लासिखो फै बे गासिबो आं फोसाबजोबनाय बेबो आं गायनाय गासिबो आं जोब मेम बेनि मुङा जोंखां गामि गोथौनिफ्राय बे सहराव खामानि नागिरना फैदोंमोन दा आं बेखौ दहाय बाजाराव थांनायाव दखानाव लोगो मोननानै लाफानाय जादों गोदाव सोराव हारसिं थानायखाय जोंखां मा नों जौ सिगारेट थांखु बेबहार खालामो नामा जुदि नों बेफोरखौ लायोबा जोंनाव थानो मोननाय नङा मादै आं जौ सिगारेट निसा बुस्थुखौ उन्दै समनिफ्रायनो लाफेराखै दिनैसिम आंहा बेबादि जौ सिगारेटजों जेबो लोब्बाबो गैया दिनैसिम आङो निसा बुस्थुखौनो लाफेरनाय जायाखैमोन मोजां दे बिदिब्ला नोंहा न'खराव सोर सोर दं मादै आंनि न'खराव आदा आरो बाजिनि अनगा आंहा रावबो गैलिया आं उन्दै समावनो आंनि आइ आफाया रुंसारि जानानै थांबाय दे बिदिब्ला दाखुरा नों नोंनि रुमाव लानानै थांदो जोंखांखौ चिउ चिउ फैद' हाबनोसैलाय मोजां उन्दुलाय आफा खिथाखोलाय लाबाय
लेंहरबानो जाबाय ओजोंनिफ्राय जोंजों थांफा जायो थांबालाय औ जायो आदसा नोंथां थाख्लायाथ' समबारखौ बुथारबाय आगोलाव बिथाङा 50% लायोमोन दा 55% नङाब्ला बिथाङा मानिला आरो बेबायदि सुबुंजों जों बबे रावजों रायलायनो औलै गोबां समस्या जाबायना बेराफारसे जों खामानि मावनायखौ एंगार हाया बेजोंनो जों जिउ खांनांगौ जायो गथ' गथाय फोथांनाय लेखा फोरोंनाय गासै समस्यायानो जोंसो मिथिगौ थाख्लायनो 55% होनानै जों बबे खामानिखौ मावफुंनो हागोन साननो गोनां बाथ्रा जाबायना होआब्लाबो बे मानसि बुथारो होब्लाबोसो जोंहा जारला जाबाय औ बबे लामाजों थांनाया मोजां एसे सिन्था खालामलायदो अब्लाबो बियो थाख्लाया जोंखौ जिखि खालामा जोंहाबो न'खर सालायनांगौ दङ बिसि फिसा फोथांनांगौनि खोथा दङ बियो जोंखौ जिखि खालामा जिखि साना अब्लाबो बिथांजों जों रायलायनाया मोजां मानो होनोबा 5% बा 10% लानायाथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा बे 55% लानांगौबाथ' जोङो थांनानैनो थानो हाया थिखा मावनायनि खुनु लाबानो गैया बे हिसाबै जोङो बिथांजों रायलायनानै माबा मोनसे थि फैसला खालामनानै लानाया मोजां ना माब्रै होनो आरसा नोंथांमोना मा सानो नोंथांमोनाबो माबा मोनसेखौ बुंदो क्लियारै जोङो दा बिथांजों रायलायनायनि गेजेरजोंनो माबा मोनसे थि लामायाव फैनाया मोजां मानो होनोबा जोंहाबो न'खरफ्राव गोबां समस्याफोर थायो सरकारनि लेभेलावबो जों गोबां पारसेन्ट होनानैसो लाबोनांगौ जायो बे हिसाबै जों बिथांनो मानि जों 55%खौ होनो हाखाया आरो बिथांखौ गिनानै थाब्लाबो जोंहा बिसि फिसाया रानो गथिखे जोङो बिथांजोंनो रायज्लायनानै माबा मोनसे थि जोंनि होनो हानाय हायैखौ लानानै रायलायनाया मोजां मानो होनोबा दानथार सुथारजोंथ' समस्याया समाधान जाबाय थाया गथिखे जोङो जोंनि होनो हानाय सिबांखौसो जोङो होनो सिखार जानांगोन आरो बिथाङाथ' जोंखौ मिथिजोबा जों बेसेबां लाब खालामो खालामा जों माबायदि थांनानै थायो थांनानै थाया बेखौथ' बे मिथिजोबा गथिखे जोंनि समस्याखौ बिथांनो खिथानाया मोजां दा नोंथांमोना मा सानो नोंथांमोननिफ्राय फंनैसो बुंनायदो बिथाङा फैग्रोथोंसै दा मा होनो बिथांजोंनो रायलायनोसै सावरायनोसै मा होनो जोंथ' 55%खौ होनो हायानो जाहैबाय बेखौ होनांगौबाथ' जों सोलिनो हानाय नङा फैग्रोथोंसै माथो जों गोजा रायलायनानैथ' जेबो जानाय नङा डिसिसनखौ बिथांजोंनो रायलायनानै लानांसिगोन मिथिङावहाय नैबे आं बस सफैजोब्बाय औ सफैबाय सार सफैबायमोन जों जिराय
आच्छा मा दिनै थाख्लायखौ जे नोंसोरो लेंहरनानै जुथुमनाय खारना मा ना नोंसिनाबो गोसोआ सोलायनो गोसो जादों नामा मा खारनाव नोंसोर आंखौ लेंहरदों गोख्रैनो बुं आहा सम गैया नोंसोर बायदिनि थाखाय आरो आहा जोबोद खामानि दं मा बबा बायदि जाखो बुंनो हाला नामा नोंथाङानो एसे बुंदोलै सार माथो आगोलाव 50% लायोमोन दाथ' 5% बारायबायनो दाथ' 55% बा जोंना पार्टिया एसे उसुबिदा मोनदों र' नोंथांनो दोनथ' उसुबिदाथ' जेबो गैया सार माने जों जेरै होगासिनो दं एरै होगासिनो दंखायो आरो उनावबाबो होलांबाय थागोन दा माने जोङो बे समबारनि दाख्लै जानाय जाथायखौसो सहर गेजेरावनो जानायखाय माबोरै जामारदों बेखौसो एसे सावरायनो सानदोंमोन जाथायाथ' जामारदों जाथायखौ मा जायाखै सानदों नामा जामारदों आं थाख्लायानो खोन्थाबाय नोंसिनो मानो जाया जानायनि खारनखौ खोनासं बे मानसिया नै बेबायदि थाख्लायनो नै बिदि मानसि थाख्लाय मानसिनोनो पारसेन्ट होआनो बियो पारसेन्ट होआ जुदि होआब्ला मा खालामनाय जागोन मिथिगौना नोंसोर नंखायनो बिखौ सहर गेजेराव गोदादां बिखा गेजेराव सुफ्लंदां मा नोंसोरबो सुफ्लंजानो गोसो जादों नामा होआ 55%खौ नोंसोरो मा बिखा मावदों नोंसोर मा निसिनि देहानि मोजां आखुजों मोजां गोसोजों मालाबा नोंसोर थाखाखौ खामायदों नंदों नोंसोरो आंबो नोंसिनिफ्राय ओरैनो लायाखै ओरैनो लादों नंदों नोंसोर माबेनिफ्राय मा सेनसन खालामनानै लाबोयो सोरहाबा मा बिजनेस खालामो आं थाख्लाया मिथिया जायो खना एख'ला मिथियो आङो बेनि थाखायसो आंबो सानदों नोंसोर बायदि पापसिनिफ्राय नैबे जुदि थाख्लाया जानानै देराबा सोरथो देरबावनो मा नोंसोर राजि गैया नामा दहायलै बाबु गोजोनो आं बेफोर बाथ्राखौ खोनाब्ला बिखाब्रां गोजोनो जानायखौल' नांगौ जायिखौ नाङा आंनो जायिनि बाथ्राखौनो दाबुं दहायलै बाबु फुराना दायफोरखौ क्षमा खालामदो आङो खावलायो जा जाबाय बे खेबाव क्षमा खालामदो गोदोनि दायफोरखौ बावगारदो सारनानै जाजोबथोंसैलै नोंथाङाबो थांनानै थादो जोंखौबो थांनानै थानो होदो आंना जाजोबथारदों आंना जायाबा सोरनाथो जाबावनांगौ जानायाथ' जाखागोन आंनियानो आरो नों आमायना मा जायोमोन गोदो नों मा बुंदों आंखौ दहाया मा रावलाय खोमाफ्रानो खोनालायलांला आंहा दहाय बै समाव सासे मोजां मानसिया नोंनाव गुग्रुब गाबनानै दहाय बिदोंमोन बे समाव माबाय थाङामोन नोंनि बिखा बिख्लालाय दिनै मानसि गाज्रि जानायखाय दिनै नोंसोर बायदियाबो गिदों दिनैसो बुजिदों अखाया हाखांबा साथा हमनानै जाया निमाहा होनायनि लामायाव गैया बे थाख्लाया जुदि नोंसोरबो थांनो गोसो जादोंब्ला नोंसोरसो थांगोन आंथ' थांखायोआनो पारसेन्टखौ थिग मथन हो नोंसिनि बुंनाय मथे आंबो मानिगोन जुदि नोंसिनि बुंनायफ्रा रिकुवेस्ट जायोब्ला बुजिबाय मिटिंआ दिनैनिया एसेयावनोसै
55%खौ नोंथांमोना रिक्वेस्ट खालामदोंथ' खालामदोंना खालामाखै खालामदोंमोन सार नोंसिनि मोजांखौ आं नायनोसै आंबो सासे मानसिथ' मानसिनि गोसोखौ आहा बुजियो नों बायदि बुजियो नङा 50%आव थालायथोंसै खिन्थु समाय मथे हो मिथिबाय जागोन सार जाबाय जागोन सार जागोन सार थांजोबदो बांद्राय सावरायनानै लाब गैया आं बांद्राय गोदै बाथ्रा गाहाम बाथ्रा रायलायनो रोङा बावहाय सिमाङाव सैमा सोंदों बागदावना थसबाव हा सुफ्लांदों दाखुरा आइ हायना फैनायनि समा जाबाय थांदो ओंखारलांदो जोंखांखौ लानानै आहाबो थांनांगौ समा जाबाय औ साब्ब थांनांसिगौ नो फैद' जाबाय नै मादैया लाइन थिनहरबाय सफैबाय नै स्टेसनाव टाइमाबो जाबायलै थ' ड्राइभार बाबु जोब्रादो बिरदो गारिया लाखिथ'लाय सोरनि नम्बर गोलै हेलौ थाक्लाई सार ना सार आं लीला मेमनि फिए बुंदों सोर नोंलाय लीला मेमनि फिए बुंदों आ लीला मेमनि फिए लीला मेमाथ' आंनो पार्सेन्ट हरखायोआनो नोंजोंलाय आंहालाय मा खामानि दंसै हा थाक्लाई सार बे फिसा फिसौ पार्सेन्ट लानानै मा गोजोनखो नोङो मा नोंखौ गोदानानैसो आं गोजोनसै होमबा हा हाब सार आंखौ गोदाना बोरै जालायखो खोथाया इम्पर्टेन्टथारलै सार नाथाय मा खोथाखौ खिन्थाखांनायनि उनाव बाहागखौ मोनाब्ला सार जुदि खौराङा मुनाफानिबा बाहागखौ मानो मोना जानो मोनगोन बे थाक्लाइनि जबान थाक्लाइनि हा हा होमबालाय खोनासंदो सार लीला मेमहा सासे फिसाजो दङ बेखौबो गोजानावसो फरायनो दोनहरदों नाथाय साराथ' बेखौ मिथियाखैमोन हा लीला मेमहा सासे फिसाजो दं बेफोरनि फारसे आं माथो जेबोखौ मिथियाखै माथो बेफोरनि फारसे जेबोखौनो थाल लायाखैमोनलाय आंलाय औलै सार दिनैनो राजधानि ट्रेनजों फैगासिनो दं आरो क'क्राझार स्टेसनावनो ओंखारफैगोन जुदि सार बिनि फिसाजोखौ ट्रेन स्टेसननिफ्राय थिखांनानै लांनो हायोब्ला लीला मेमनिफ्राय 1 कौटि रां दाबिब्लाबो मोनगोन सार हा लीला मेमा 1 कौटि रां दङ माबेनिफ्राय मोनखो बेलाय बेखौ आंसो मिथिगौ सार बेनाव 1 कौटिनिफ्रायबो बारासो रां दं जुदि 1 कौटि रां दंब्ला गाबोननोथ' दिनै राजधानिजों फैगोन थिग दं नों बाहागखौ मोनगोन सिन्था गैया खिन्थु बेफोर खोथाखौ बुजिखा लीलाया मोनथिनो मोना जों मा मावो मा मायो बे खामानिया स्रोदैसो जागोन नोंबो एसे हुसियारैनो था मिथिबाय
नों दिनैनिफ्राय आंनि गोसोखौ गोजोन होबायथ' मोनगोन बाहागखौ मोनगोन दे जाबाय आं बारा रायलायनो सम गैया मिथिबाय बाय औ सार खोनासं मोसौफोर येस बस लीला मेमनि फिसाजोआ दिल्लीयाव फरायनो आंबो मिथियामोन बेहा सासे फिसाजो दं होननानै बियो दिनैनि राजधानीजों औ बस फैगासिनो दं बांद्राय थांना आरो मोनथिनो नाङा थाख्लायनि मानसि होननानै जागोन बस साब्रै लानानै थां मिथिबाय येस बस थ' गारिया सालाय थ' नै फुटबल क'क्राझार स्टेसना बेनो फै चेन्नाइ टां फुटबल बेयावनो दा बैयाव जागोन बैयाव दा फुटबल 1 2 3 4 5 6 1 2 3 हा मा लाबोखो जिउखे मागौलां मा जाखो नङालै आथिंसो फेंदां थाबायनि सिगां ओइ असाब' थिखोबै र' नों साला थिखाथ' ओरैसो फैफादों लाबोदोब्रा ओइ नै बेगा लाथ'बावालै गावहासो समान ओइ बारलायबाय गारि साबाय नों माथो आथ्रा आं नङाबा थैबायमोन नोङो र' जौ सौहैजोबना बिसोरखौ नै आंना बाहायाखिसै आङो ड्राइभार दोलामे दौ
माथो बेराथारनाय नोंलाय थिगैनो दंलै दे आयै आयै ए सफैमारबाय आइ औ आयै माथो ओंखामफोरखौनो जाया नामा हामथारबाय आयै मिन्थिगौना दहाय आं ट्रेननिफ्राय ओंखारनाय समाव सोरबा गुन्दाफ्रा आंखौ बोज्रेद खालामदोंमोन मा गुन्दाफोर थौलाय जिरायहैलाय आइ उफ बे गुन्दाफ्रा रावबो नंखाया बियो थाख्लायनि मानसिफोरसो जाखागोन बियो ओस मेम दहाय बे हायना नानिखौ लायनायाव आदा जोंखाङा गुन्दाफोरजों नारा नाथा जानायाव एसे अहेबाव नांदों हाब मानि सिलाय बेलाय थां डक्टरनाव लानानै थां औ बिला बेसेबां जायो आं हरगोन दे रिसिप्टखौल' लानानै फैबानो जाबाय जागोन दे आयै बे सेंग्राया सोर आरो अबेनि बे दिनै आदा दाखुराजों थांफायामोनबा आं न'आवनो सफैफिननाय नङामोन आरो मिन्थिगौना बियो जोबोद बुद्धि खायदा गोरों आरो कमफुबो गोरोंथार नंगौ आइ बियो मैया दाखुरा लामायाव लोगो मोननानै लाबोफानाय न'खराव रां रुफा खस्थ' जानायखाय जोंनि सहराव रां खामायनो फैदों नों दसे जिरायथ'दे आइ नों मेंनानैबो फैबाय नङाबा आथिं आखाइ सुहैदो दाखुरायाबो गैया जोंखांखौ हस्पिटालाव लांदों नों थाथ'आइ नोंनो आं जानाय बानायहैयो जागोन आइ जानो हागौ आंनो इसोरा थिनानै दोननाय जोहोलावा बेनो
जोंखां दुगादुरा असाब खोमा गैया नामा हाब दाखुरा मा फुंजा फुंजा खाब्रां खाब्रांलाय बिदि नङालै थौ मेमा खामानि मावनो थिनदों एसे खामानि मावनो लानोसै नोंहा बारग'यलै गोसोबायदि थ' आंनासो खाफालानोमोन दा बिदिबो दैनो रोंनाय नङा आङो हाया ओइ जाथों बिसोरो आंनि मैगं फोनायखौ खियालां गोजांनाया दारारि दारारारा खिगोनलां गोलोमना हाफिया मा जालाबायखि आङो दाखुरा मेमनि फिसाय जाहां जाहां नाथाय आङो लाथ'नो हाया मेमखौहाय दें देरे दे दे देरे देरे दे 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 बिसिबां दुन्दिया जानो जादो एबाराव आङो मा जाखोब्रा दाखुरा मेमनि फिसाय जाहां जाहां नाथाय आङो लाथ'नो हाया मेमखौहाय नोंहा दा खिन्थादोलाय खोनानायाथ' खोनाखाया दोदसाला बायगोनलै दाखुरा दा रायजागोनलै नङा बायबा माहाजोना बायनो हाखायो बाहायग्रा गैखाया फिसा सासेल'खा जाबायलै खियालां गोजांनाया मा खियालां जाखोब्रा खिनो खारा नालाय बोरै खिनांगौ बे गोजांनायावलाय नेपालि सानै थैदों दार्जिलिंआव बरफनि गुसु दैजों गानफ्रा देनजारलै नोंना हाब गावहा मोदोमाव नांथारदों आंगोनिखाय बिखायाव दासो आमाय थख्लावसो नैबाव जाम्बा बेरे फुंजानि सान्दुं दैखावलाबायखोब्रा खामानि मावनाय दुन्दिया सारलानायावलाय दाखुरा दाखुरा ओइ साया जायाखै जाबाय नै लांगौ जोंखां फैदो साहा लोंसै ज'नो जोंहा जिरायफैदो र' मादै जागोन र' उफ मानोबामोन मादै औ फै जिरायदो साहा लोंसै नै मेदाम लाबबायबो मेहेर गोनां फुदुंखाना लाबबाय आङो आखाइफ्रानो जादु गोनां खाना लादो मेम आंखौ ओरैनोबा अना नोङो दालाय माथो गोथाव ना नों बेफोरखौ जेबो दासान बेना बिदिनो खासै बिदिनो बुंलाबायखायो बियो जेबो नङा मादै आरसा जोंखां नोंजोंथ' जेबो मोजां गाज्रि रायलायनाय जायाखै ओमफ्राय न'खरफ्राव मारै नोंना मादै उन्दै समनिफ्रायनो थोब्ले माब्ले सेलाय बेलाय रसा नामांसिसो देरबोनांदों आरो आंहा आदा बाजिनि अनगा रावबो गैया मादै हामबायसै नोंना खोथाफ्रानो खालि उनदाहा खालामनायल'सै ओमफ्राय नों दा नोमबाजिया मा मावो न'खराव आदा बाजिमोना जेबो मावा मादै न'आव हा बिगाथाम दङ आरो मालायनि मोनोबा मालायनि आदि मावनानै बेखौनो थेर थेर गायो फुयो बेजोंनो जिउ खाङो ए होमबाथ' बिराद खस्थ' जायोना न'खरा जोंखां दे जोंखां नों जोंनावनो खुसि थानो सोलोंदो जारौआबो अख्राथारानो नों बेखौ बुजाय आरो मोजां गुनफोर फोरोंनो नाजा जाहाथे बियो मोजां फिसा जानाय बायदि दे होनबालाय जोंखां दा दाखुराजों नोंजों खामानिखौ रानलायनानै मावबानो जाबाय आहाबो ओंखारलांनांगौ एसे बाप
आं बुजायनो हाया आरो आं बे न'आव बेसेबांबा गोबावहाय थाबाय हे खोलिजुगथ देलै भाइ नोंनिनो भाग्य र' दाखुरा हामालै मादैया खोनाब्ला गोरोन्थि बुजिगोन ना गोरोन्थि बे मेडामा मा बुंदों मिथिखाबाय आङो खायथ्रा खुथ्रा नोंखौ बियो जे बिजामादै फसायबाय आरो आंखौ होखारहरनो सानबाय आंबो रागा जोंबा मोननै खायदा बोराय आरो खायदा बुरिखौसो जमायनानै आंबो बाहायगोन अबाव आरो मिनिदोंसो नोङो खुसिसोबाव आदा दाखुरा हाब आदै बिदि साननो नाङाब्रा आंनि लामाया खुसिबाव ओजों मोखांफ्रा जालायलांला थन्थ्र' लाहा खाजोब्बाय लहारासि हिनजावफोरखौसो मोनला जोबसिनदों लाइफआव आं थांसैलै ओइ आसलफोर थासखौ आं रानबायलै मिथिबाय रानदो दे जुदि थासा जुदि सोरबाना जुदि खम जायोब्ला जौआ दंखायो नै नायबानो जाबाय लुनांगोन खिन्थु जागोन दे रानबाय रानदो दे रानदो जौखौ आं लुनोसै मोजाङै रानलै जागोनब्रा जागोन नों मा सिन्था खालामदोंब्रा आं दं मोजां रानलै ओइ फाग्लाफोर आदा बबाव दं न'आव दं दे होमबालाय কে বাসুদা বলেন খবর সবর কেমন না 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 সেইটা না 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 সেইটা বললে হবে না দয়া ধর্ম তো আমি তোমাকে কর্ম না না 50% কমে আমি না 50% কমে আমি নিতে পারবো না আর কি দিতে না পারলে তো আমি তোমাকে কি করব হ্যাঁ আমাকে তো তুমি জানো সেটা কি বলা দরকার ঠিক আছে তুমি টাইম মতে দিবা আমাকে আমি তোমাকে ভালোবাসি তুমি যদি আমাকে টাইম মতে না দিবা তাহলে তোমাকে আমি থাকলাইবে করব সেটাই আমি তোমাকে তো আমি হ্যাঁ সেইগুলো আমি ভালো ভাই এই যে 19-20 কম দেওয়া সেইগুলো আলাপ করতা না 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 আমাকে ভালো লাগে না তারপর সেগুলো আমি ভালো পাই না আমাকে তোমার যত কামাই সপ্তাহ মধ্যে 50% লাগবে যেরকম হিসাব দেওয়া সে তোমার জন্যই সেরকমই লাগবে বুঝছেন তো আমি কিছু বেশি কথা বলতে চাই না ঠিক আছে সেই মাফরা রাং होनायफ्रावबा आदा हा बाबु मा इसिग्राब गोबाव जाखो नोंलाय माथो हामथारबाय नोंलाय हो हाबाब नोंखौ बेसेबां सिन्था खालामबाय थायो आं मिथिबाय आरो माथो इसिग्राब हामखो नोंलाय आयै बेफ्राव जेरावबो दा थां मिथिबाय औ आदा ओरैनोबा आंखौ बेसेबां माबायो फै जिरायफै फार्म हाउसावनो दंमोन जिखुनु हक बाबु नोंखौ लानानै आंहा जोबोद सिन्था मिथिखागौना नोङो नोंनि थाखायनो आं दिनैसिम हिनजावबो लाबावाखै नोंखौ आं बेसेबां अनो नोंखौ आङो गोसो गोरबोजों अननायखायनो आं दिनैसिम हिनजाव होननायखौनो नायसनाखै दिनै आं जेरै नोंनि थाखायनो रां रुफा जायनिफ्राय मोनो बेखौनो बुथुमना होगासिनो दं नों गैयाबा आं मा जानो बाबु मिथिगौ नों बिखाफ्रानो गावजोंमोन आहा नों माबा जायोब्ला औ आदा मिथिगौ दा नोङो जिखुनु हक एसे खेल लानानै थादे बाबु सना दे जागोन आदा आं एसे हाथायावसो थांनो नागिरदोंमोन मानो एसे रां नांगौमोन एसे बायदिसिना लायोमोन आं हाथायाव जिखुनु हक बाबु राङाथ' आं नोंनि थाखायनो खामायनानै दोनखाजोबनाय खिन्थु जानला मोनला खामानियाव दा बाहाय औ आदा जाहाथे नों आघात मोना औ आदा जेराव थाङो मोजां मोजां सफैयो औ आरो बे मोसौफ्रालाय
ओइ मोसौफोर एसे माबाफोर नांगौ खोमा आं एसे थांना फैनो दे 50,000 लानानै थां आरो मोजां सफैदो बाबु दे औ दे आदा थांबै आंनि रयेलनिफ्राय लाना थां दे होमबालाय थांसै आं थांदो दे सना दे औ दे आदा मा बस दहायनो गाबज्रिबाय आं मा खोनाया नामा नोंसोरलाय बायरायाव दंमोन बस एसे गेलेदोंमोन बाबुआ बे बाजाराव थांनो नागिरदों बेजों सानै साथामसो मोसौफोरखौ थोनफा जागोन आरो एसे खेलला आरो नों बेयावनो था जागोन बस खेललाथों जागोन बस दे नायद' ओइ थाख्रमोन ओइ बसनि फंबायजों थांफानांगौनो आं सोलाबा थांनो बसआ आंखौ न'आव थांसिनदों फैद' लेंबाय थांदो थुदो थांदो थाथ' नोङो औ दे आइदै खामब्रबदों साला मुसु मासे थैथोंलै आर.एन.बि. सिभिल हस्पिटाल क'क्राझाराव लांगोन जि गरम जाबायलै जोंखां आदा हासिगोन नोङो अबे बाजाराव बेरायथोंसै सालाया सालायदोलाय नोङो हांगुमुरसि जागोन नामाथाय जोंखां ओइ असाप खोनाया नामा मेदामा गाबज्रिगासिनो दङ खोमाफ्राव फैथाय मा मादै हनै हायना आइया हाथायाव थांनो बोराबगासिनो दङ माबा खरस लायनोनो थां लानानै थांदो थां हाथायाव जागोन दे मादै हायनाय नै जोंखांजों थांफादो हाथायाव थेंक इउ आयै औ मोजाङै थांलै मोजाङै सालाय गाखोदो दे जारौ आं हले गरमसो जाबाय माथो दिनै बाजाराव गाजला सिख्लाफ्रानो गैयाब्रा औलाय बस बोरै जाखोथाय दिनै बोथिना हरलाय ओइ दखानदार टिके सोलोंसैथ' देरफुनाय आइजोफ्रानो सासेबो गैयाब्रा बोरै जाखोब्रा बस नोंगौथ' माथो गामाखालिलाय बिराद आइटेम फैथारोमोन फैदो आदा थ' जारौ ओइ सैनाय रथ' हाब माथो सैखाथारनाय जारौआलाय ओइ मा आखल बियो हा आंनि आखाइखौ नारग्रा सोर नोंलाय ओइ
मेजेम जाबाय बे गथ'आ बेखौ मेजेम जाबाय बे गथ'आ बेखौ होदो बस बेटाखौ होबाव बस होबाव खेबसेबाव दासो जादों दा आयौ आंनि जिरख'नाय माइनाव Salah! Salah li, kartu. खारजोब्बाय असाब'फ्रा आदा माबाफोर जाबाय नामा जेबो जायासै जारौ थौ थांदिनि थ'दो आदा गाखोदो जारौ आदा नों माने एथ' सिरि सिरि थायो आदा आं नोंखौ जिउजों मोजां मोनो आरो अनो बुब्लियानो आंखौ स्रि थानो फोरोंदों बिदिन्थाजों गोरोबनो नाजानानै आं दिनैसिम स्रियैनो दं जारौ हा मा जाखो बे नोंनि आखुआ मा फोरमायनाय जादों ओंखारथ'साय जारौ जारौनो बेफोरखौ मा बुंनाय जाखो आं बेफोरनि सोमोन्दै जेबो बुजिस'नो हायासै आं नोंखौ माब्लाबानो आंनि गोसोआव जायगा होखाबाय जारौ नोंनि बे आब्रायावनो आं आंनि गोसोखौ बुजायनानै लानो हासिगौ नाथाय नोंखि आंनि दुखु सुखुआव हेफाजाब होनो हागोन दा औ आं हागोन थौ सना होमबालाय थ'दो दिनैसो दानो मोनसै नङा माथोब्रा गासिबो थाग थियारि जाखाबाय दा जाखाबाय बस लाबो बोरो माखासेयालाय गासिबो थ' बे जोंखां नामा गोदानांगौ
Hei, đó đi không? Cậu thấy cả không? Anh không phải có vụ gặp về start con nào nữa. 무장리 사무소만. 작은 보스. Ông hãy đồng với lại. Sure belai. Yeah, nâng na bị cột khóa, bên ngoài hâm bạ. Yeah, cột khóa bị sớmar. Đặc lên nha bị nâng ngoài. Bini bos, bini. Bini. Sure pun tenglang nuang nuang. Sure tu. Bini bos, bini. Nâng nơ marna. Ang nungali. Ang nungali. Ang nungali. Ajay, nang. Sino man ang kulay? Ajay, buwar na siyendang. Di ko buhat li. Bini bos, bini. Bukarlah sekarang. Kosong, kosong. Kosong. Ikom. Kosong. Sekarang lali siapa ini? Kosong. Teka. Adai. Kosong. Tumat sekarang. Nisme mabre. Arpe jengkang nama. Kau dah nak. Tengok ini apa seru? Oh kali. Aku tenang. Ni mabre. बोरो सोर फैदों मा जादलाबायखो ए माथो नोंसो जंखाङा नोंनिनो मानसिमोन आं नामा नोंनो हरखायोना हरनांगौ फिसखौ समाय मथन हरखायो हरनाय फिस थिसजों खोथा गैला आंनि फंबायखौ मानो बुवा बियो मानो बुवा नों थोनदों होनलाय आं मानो थोनो आंथ' थोनाखै नों थोनाखै आं थोनाखै जंखाङा बेयाव मानि थाखाय दं बे थायो जोंनि न'आवनो बिसोरखौ लानानै थ' आरो जोंखां जिसिबांसिम फैया नोंसोर गनाय नङा थौ लानानै जागोन बस मा जादों आइ मा दावराव लानानै थ'जों बिसोरखौ आयौ बरन हगार आंखौ ओरै फै ओरै र' बेखौ गाफ्लेनां Adai. Adai, jangan ukir tadi sih. Adai. Kalau taklaiku sudah kau. Adai. Nungku. Adai, jangan yang ni. Adai, ku kerana ni. Adai, ku yang buat. Adai. Kalau ku tahu. Kalau taklaiku. Adai sebenar. Kalau ku tahu. Kalau ku tahu berarti sini kau. Udah apa? Kisi pandang Jongkang ni. khontai. Perang sih nak nak ulai. Jongkang jerawat dong. Puyulang cinta not. आयौ हगार आंखौ आयै सिरि सिरि हाब 조주보이! 응? 주변동토! 가크! 알! 능스르! 가시부 우눈파이! 노랗게요
बिसोरखौ हगार आंखौ आयै आयै सोबावबाय ओइ गोख्रै गेराफां थाख्लायजोबनां बिसोरखौ आइदै हा मा जाखो बेलाय आइदै मा जाखो दाखुरा दाखुरासो नोङो शाला र' सोर मा खालामलांखो थाख्लाया लांबाय हा थाख्लाय लांबाय मादैखौबो हायनाखौबो लांबाय मादैखौ लांबाय नोंहा बिदाखौबो बिबाजैखौबो नायना फैबाय सोर लांखो सोर थाख्लाय दाख्लै खेलायाव लोगो मोननाय थाख्लायासो गावनि देरायाव लांबाय र' दै जहम नोङो एसे दै जहमलाय थाख्लाय नों दिनै गला बे बोग्रोदोलै गाखो न'आव बिथिं आस्ते सालायलै गोलैसैमोन आयु खुट्टाफ्रा मोजांबासो मोजां आयौ आसोजोबगोन आं खुट्टाफ्रा बोरो जोंहा जों मोनथिया दनो गुट्टाजोबगोन आं दलद जोंखांफैयागौमानि सैमाया आंनि फंबायखौनो बुदों र' फैथोंल' हासोजोबगोन आं बै थाख्लायनो देरो शालाखौ दानांगोन दे शालाखौ जि फिथिंनाय बायदि फिथिंना बुदे आंबो लागायगोन एसेसो आंबो एसे फोराखनि नायना आं बे दैसा सेराव फोरोंनाय फरमुलाखौ बाहायदो नोङो बेनो थाख्लायनो देराया थाख्लाय देरा थौ ओइलाय मा जोंखाङा फैबाय जोंखां एक गोरलैया फैमारबायसो आंनि खाथियाव गोदानलां बेखौ दोन फैदोल'लै नों शालाखौ हाफुजोबलां बुदै थुदै शालाखौ हासुजोबनां बोरो शाला बोरो जा बोरो खोमा गोदोना सोना हाखावजोबनां थौ आं दं बुरु मोसागोना हा नों बेवहाय औ बेनो गासै बाथ्राफोरखौ मेमनि खोथाफोरखौ बसनो खिन्थाहरग्रा बेनो दाख्लैबो स्टेसनाव जाथाय जानाया बेनि थाखाय जादों आला खिन्थाहरजोबो थाख्लायनो खिन्थायै रां लायलाय खामानिखौ मावफुंग्रा बियो होदामले देले बिगुरखौ दोलाबहोदो नों गोबाव नों गवा बोरै खोमाया जाबावा ओरैबो नोंखौ लावबावखियो खोमा खि दंलाय शाला माथो जोबनां खोमा खुना ओरैखौबो लांफैजोबनां बिमा बिफा डेड बडि सिनायलायगौ शालाखौ Adi!
Thôi sao vậy? Cứ lại bây giờ thật là đi học hả? Şala, taka थोजासे मोननानैबो थोआ नोङो. नोंखौ माबाव शाला लायाव जानानै लाय बिसिग्रा. बे जोंखाङा दलद थाबायावनो नोंसोरखौ गोराजों नों आयै आंनि फंबाया मा जाखो आयै फंबाय थाख्लायाबो बासायनो हायासै नोंखौ फंबाय आयै आंनि फंबाय आं सोरखौ नायनानै थाबावनो आइ बे गोरलैया जोंखां आया सिखासो लाबाय. आंनि फंबायखौ मा खालामखो आंनि फंबायखौ नोङो
साला दुगाबारा बेवबो गैया हायखानायाव नायहैनोसै आं बेवसो नों थाख्लाय बोराया थुदो आं फोजोबजोब्बाय आं थासान्दियाव जेबो सिन्था गैया साला फाबानो बांद्राय खाबायमोन सेंग्राय बोरायनाया आइ फिसाजों खां जेबो जायासै जेरावबो आघात मोनासै जेरावबो आघात मोनासै थोद आयै थोद जेबो जायाखिसै आंसो मोननांगौमोन नोंनि जायगायाव एसेल' दुखु मोनदों जेबो जायासै मादै एसेल' दुखु मोनबाय जेबो जायासै ना आदा जेबो जायासै आरो जोंखां फिसा आं नोंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नों गावनि जिउखौ दान होनानै जों बिमा फिसाखौ रैखा खालामनायनि थाखाय नोंनि सायाव आं जोबोद गोजोनदों बेनिखायनो आं दा आंनि गोरबोनि फिसाखौ नोंनो गथायनो सानदों नों दा मा सानो जोंखां फिसा मादै नों जेखौ सानदों बेनो जाथोंसै नाथाय आंहा बिदा बिबाजैबो जे दं बिसोरखौ सोर नायनो आंनो नायनांगौ जानानै फैयो मादै बेफोरखौ मानो सानदों नोंलाय जोंहाबोथ' न'खराव रावबो गैखाया नों नोंनि बिदा बिबाजैखौ लेंहरनानै जों जयैनो थालाय लायनोसै अनलायनानै येस बुंदो ना आदा